गिबि गिबियावनो आर'नाइ रादाब बिथांमोननिसिम आंनि गासैनिसिमबो आंनि गोजोननाय हामलायथि बावनाय जाबाय। दिनै बे गोजोनथाव बाथ्रा फरायसा दख'रा बर' फरायसा आफादनि खुंगा 33 बोसोरसालि जथुम्मा खुंनो थाखाय दिनै मावखुलि बेखेवनाय जादों। बे मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि बानजाय आफादनि आफादगिरि मानगोनां फंबाय दिपेन नार्जारि आरो मावफुं सोद्रोमा मावफुं आफादगिरि प्रानेस्वर बसुमतारी बिथां आरो गासै मावथि बिथांमोना जोंजों दंफायो। आं बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे 37 बोसोरसालिया जथुम्माया फरायसा दख'रानि मोजां जेरै खुंफुंलांनो हायो आरो बयबो बेयाव बायदि बिथिङाव सहाय सहयोग खालामो, हेफाजाब होयो, मोजाङै दैदेनलांनायाव मदद होयो बेखौ आं खावलायदों। आरो जोंनि बे ओनसोलनि जानो अभाब अभिजुग दिनै बेफोरखौ जाहाथे बर' फरायसा आफादनि जानाखि थान्दै मेल जुथुमगोन बेयाव सावरायलायनानै जोङो मोनसे गरन्थ लाना फैनो हायो बेखौबो आं खावलायनाय जाबाय। दा आं जोबनाय खावलायनाया बेनो जोङो जोंनि हारि दिनै जे गासै थामोननि थाखाय जों जुदि मोनफुंनो सानोब्ला जों बर' फरायसा आफादासो हागोन आरो आं आखा खालामो बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो गासैबो जाहाथे जाफुङो बेखौनो आङो दिनैनि बे आर'नाइ रादाबाव बुंथिनाय जाबाय। गोजोन्थों। थाबाय दा जों दिनै गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 37 बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोङो गरेस्वर हालामनि फांगाबारि जि गेलेग्रा फोथार बेयाव जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। डिसेम्बर दाननि 7-8 अक्ट'आव जोङो बेखौ थि खालामनाय जादों। दा ओंखायनो जों रायजो राजा नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुगैदि जोंनि बे बोसोरसालिया जथुम्मायाव गासैबो जेन लैहोर लैहोर गरेस्वर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा बाहागो लायो जोंनिफ्राय बेखौ खावलायग्रोनाय थाखाबाय। बे जोंनि बे बोसोरसालिया जथुम्मायाव डेलिगेट हलाव जोङो सावरायगोन बर' जाथिनि थांना थैनायनि बाथ्रा आरो दिनै बर' हारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिजों जाबायदि खामानि मावबाय थादों जाहाथे गरेस्वर ओनसोलनिफ्रायबो बेफोरबायदि थांखियाव मोनहैनायाव जाहाथे सहाय होनो हायो जोंबो ओंखायनो गरेस्वर रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायग्रोनो थाखाबाय। थाबाय दा जों दिनै गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 37 बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोङो गरेस्वर हालामनि फांगाबारि जि गेलेग्रा फोथार बेयाव जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। डिसेम्बर दाननि 7-8 अक्ट'आव जोङो बेखौ थि खालामनाय जादों। दा ओंखायनो जों रायजो राजा नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुगैदि जोंनि बे बोसोरसालिया जथुम्मायाव गासैबो जेन लैहोर लैहोर गरेस्वर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा बाहागो लायो जोंनिफ्राय बेखौ खावलायग्रोनाय थाखाबाय। बे जोंनि बे बोसोरसालिया जथुम्मायाव डेलिगेट हलाव जोङो सावरायगोन बर' जाथिनि थांना थैनायनि बाथ्रा आरो दिनै बर' हारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिजों जाबायदि खामानि मावबाय थादों जाहाथे गरेस्वर ओनसोलनिफ्रायबो बेफोरबायदि थांखियाव मोनहैनायाव जाहाथे सहाय होनो हायो जोंबो ओंखायनो गरेस्वर रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायग्रोनो थाखाबाय।